खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थांनाय सुक्रुबार सानजौफु समाव रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारआ उदालगुरि हादान एबा चिरां रिपु रिजार्भ हाग्रा सेर सेर डिउटि खालामबाय थानाय समाव उदालगुरि हादानाव रावबो मानसि थायै टेम्परारि बादाखौ मानसि थायैलाय बोखारनानै होदोंमोन। थिग बे समावनो उदालगुरि हादानाव रायजो जानाय रायजो राजाफोरा गावसोरखौ इभिकसन खालामनो नागिरदों होनना रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जारखौ लोगोसे हाग्रा रैखाथिफोरनाव साख्रि मावग्रा 4 सुबुंफोरखौ गोबौ हाथियार लानानै गाग्लोबदों होनना फोरमायथिदोंमोन प्रान्जल तालुकदार रेन्जारआ। नाथाय रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जारखौ गाग्लोबनायनि सायाव रायजो राजाफोरा फोरमायथिदों दि रेन्जार प्रान्जल तालुकदारआ रुनिकाटा हादान ओनसोलाव थांनानै नासयहैबाय थायो आरो दखान होनाय सुबुंखौबो जेबो दाय गैयालासे हमना लाना थांदों। आरोबाव न' लुनो औवा लाबोनायखौबो गारिखौ सावना गालांदों होननानै फोरमायथिदों रुनिकाटा रायजो राजाफोरा। थांनाय बाराव रेन्जार प्रान्जल तालुकदारआ न' गंसेखौ सावनायनि थाखायसो रायजो राजाफोरा थानो हायैनि गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों। आरोबाव रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला रेन्जार प्रान्जल दासआ न'नि माल माथाफोरखौबो गारियाव थिखांनानै लाङो होननानै फोरमायथिदों आरो सरकारनियाव दायनिगिरिखौ मोजाङै बिजिरनानै नायनो थाखाय खुथिया रायजो राजाफोरा सरकारनिसिम खावलायदों। तामुलपुराव गोजाम पेन्सन बेबस्था (अपिएस) खौ गोदानै लाबोफिननो दाबि खालामदों दुलाराय आसाम सरकारि एनपिएस कर्मचारि आफादआ। गोबाव समनिफ्रायनो सरकारि साख्रि आवलाफोरखौ एनपिएस निफ्राय फिन अपिएस खालामफिननांगौ दाबि लाबोबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। सरकारि साख्रि आवलाफोरनि आजिरा मोननाय जिउआव रैखाथि नागिरनानै गोजाम पेन्सन राहा फिन गायसनफिननायनि दाबियाव दुलाराय आसाम सरकारि साख्रिआवलाफोरनि एनपिएस सरकारि आफादनि हांख्रायनायाव तामुलपुर जिल्ला बेंगिरि मावखुलिनि लांगोनायाव गोख्रों खामानि मावनायनि खामानि बेरेखा आरो 2 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों तामुलपुर जिल्ला कमिटि दुलाराय आसाम सरकारि एनपिएस कर्मचारि आफादआ। मैया दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि बोसोरारि जथुम्मायाव रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों दि गुवाहाटीआव थानाय बाथौ थानसालि लुफुंनायनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय 10 कौटि रां अनसुंथाइ होगोन होननानै। आरोबाव दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि बोसोरारि जथुम्मायाव मैया मानगोनां मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ गाब गोनांसिन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि हल्टुगाव आरो कसुगावआव 10,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ रानखांनायनि उनाव बाक्सा जिल्लानि दारगायावबो सा 116 सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होनायनि उनाव फिन आरोबाव कक्राझार जिल्लानि सालाकाटि सातबिन्दो हरिगाव बाजाराव सा 441 नखरफोरनो हानि पाट्टा राननानै होदों बिटिआर सोरखारा। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो स्लिडि बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी आरो सालाकाटि ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा बाहागो लादों होननानै मिथिना मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि सोद्रोमा, दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि, कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो कक्राझार जिल्ला बर' समाजनि बारग' नेहाथारि मुस्रि रनजित बरगयारिया मैया रुंसारि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।